सिलिंखार गासैबो सिलिंखार आंनो फैसा नांगौमोनलै आरो मानिलाय फैसा मैयासो लांदोंलाय माथो मानो सामफ्रामबो फैसा मा खालामो बहा बाहायो मा गासिखौबो खिथाजोबनांगौ नामा मा खालामो मा खालामा हराबा हरानोलै आंखौ बेयाव थाहोनानै लाजि दाफोनांबाय थाथा आंनि खरसायाव 100 थाखा मैगं फाननानै मोननाय दं बेखौनो लाना थां मा आंखौ दसे 11 बोसोरनि उन्दै गथ' सानदों नामा बेफोरबायदि 100 थाखाजों बुजायनो हराबा हरानोलै नाङाबा आंनो बांद्रायखौ बायो आं बेफोरबायदि फैसाया लामा थाबायनायावबो लानो समाय आंनि मा बेफोरबायदि बुंगुलायनाय दिनैसो नों माबा मोनसे खामानि मावनानै स्टाव खामायदों नामा बिमानि सिगाङाव गसंनानै एसेबां गोरा खोथा बुंनो दद बुफक नोंसोर रिथा नोंसोरबो मिन्थिया मा प्राइभेट स्कुलनि मास्टारखाय फरायसा आफादनि आफादगिरिखाय गावखौनो बिराद बुजिनाय सानना लादों नामा नोङो सायखं नोंना बारा जाबाय बिदाखौ बिदि बुंनो हांगौ सोरनि अननायाव दिनैसिम बेसिम सफैनो हादों नोङो नोंखौ उन्दैनिफ्राय आसि थुयै थुयै सोर फोरोंबोनाय लाजिनो रोङा नोङो सासे फोरोंगिरिजों समान बिदाखौ बेफोरबायदि बुंनो नोंसोर आंजों गेलेबाय थादों ने नाङालाय आं नोंसिनि थाइसे फैसा नायगोन आंबो नोंसोरखौ सायखं मा जाखो मा फुथुबथब थाबाय थाखो ना न'नि फारसे दावराव जाना फैलायगोन ना माखो मा सिरि थाखो ओइ ना न'नि फारसे मुलि मोनजाबोखो ना माखो दुद मा बुबा जालाबायनांगौ गोदाव सर रागा जोंनाव जाला माला दा बुंनाय आंखौ माखौ एफा रागा जोंबाय थाखो मा जादों जादोंलै जादों माबा मोनसे जादों टेनसन जादों आंहा मानि टेनसनहाय ना गार्लफ्रेन्ड गोदान लानो मोनैनि टेनसन जादों नामा हुद मा हेमले हेमले बाथ्रा बुंबाय थायोब्रा आंहा फैसा बिबा फैसा मोनैनि रागा जोंबोदों नांलाना फैदों आं न'आव आइजों बादाजोंबो सायखं बे जानला मोनला लोगोफोरजों बाइकनि खिथाव गाखोनायखौ गारदो नोंहालाय मा बाइकबो गैया माबो गैया मालायनि गारियाव थाव सोयै सोयै बेरायबाय थायो सुद्रायबाय थायो मा बाइक गैजा होननानै आंखौ लाजि फोनांदों नामा सायखं बियो लाजिफोनांनाय बाथ्रा नङा मिथिबायना बे नोंनि लोगोफ्रा गासिबो फैसा दाबिनानै न'खराव दावराव दावसि खालामना दाबिना लानायसो बिमा बिफानि खस्थ'खौ बुजिया जेखौ गावहा बिनो गोसो लानो गोसो बेखौ दाबि दाबि जेरैबाबो बिनानै लायो बिमा बिफानि सायाव मोनदों नालाय ओरैबा ओरै बेरायलाबाय थानोसै दानि जुगाव इन्जय खालामना लाखाब्ला देनां बोरैबा बुरैबा नोंहा इन्जय लायनोसै आरो दानि समा इन्जय लानाय बेरायनायनि सम नङा सायखं दानि समा गियान बुथुमनानै मोजां लामा नागिरनानै खामायनानै जानायनि समसो नोंनि बे उफ्रा गोसोखौ लानानै इयुनखौ सानहर होद मा रागा रागाब्रा नों बायदिजों रायलायबाय थानांगौआ जाम्बासो जागोनलै होद हालालां ओइ सायखं डिस्टार्ब
फंबाय हामालै बेफोरबायदि निसा जिनिसखौ लानो बेफोरबायदि निसा जिनिसखौ बाहायोब्ला देहाया खस्थ' मोनो बेखौ नोंसोर मिथिखाया होमबा हाब आदा आंखौसो नुबाय आरो नों बिदि बाहायनायखौ गावनि फंबाया जि इटु जित बाहायो बेखौ नुवासै आरो नोङो थोस आसुरिलै नों आदा बेजों नोंसोर रुजुनो हायालै फंबाय बिहा बेलेग नोंस्रा बेलेग हाब आदा मा रुजुनो हालायोलै मा बिराद गिदिर मानसि बिलाय मा जेबो जानो रोङालै आदा देहायाल' हा नामा बेना नोंनि फंबाय ना खोथाया बिदि नङालै फंबाय बिहा अख्रा मानसि बेफोरबायदि बिमा बिदाखौ मान होनो रोङैखौ बेजों नोंसोर दा रुजु फंबाय नोंसोर मोजां जा मोजां फराय समाज दैदेनगिरि जा फंबाय बेफोरबायदि लामायाव अन्थाइ नुखाब्लाबो हुथुग्रा मानसिजों बेजों नोंसोर दा रुजु फंबाय थेवबोलै आदा नोंना फंबायना एसे बाराद्राय निसाबो फाग्ला फाग्ला हिनजावबो गुन्दा सासे मास्टरलाइनि फंबाय फरायसा आफादगिरिनि फंबाया खि बिदि जानो समायोलै आदा लासिं जायोलै आदा आयै सायख'आ न'आव गैया नामा बहा न'आव थानो सुखुनो बेलाय दहाय फुङाव थांनायानो दासिमबो न'आव फैफिनाखै गथ'आनो देरहोलां अहंखार बारासो जाहोलां जागासिनो दङ बे सासे गथ'नि थाखायनो सानसे आंनि मान सनमानखौ फोजोबना लानांगोन बायदिसो मोनबाय आं बेफोरबायदि गथ'खौलाय आरोबाव माथो खर' साबावनो गाव देनां देरबा बुजिगोन बे थां ओंखामा खुरनानै जाहैदो थां आफा गासिबो रेडिजोबखा आयै ओइ मा जाखो माखौ हख्राव फैलाबायखो आयै आंनो बाइक नांगौलै मा थांनानै बार मोदाय लोगो मोनबोलायखो सिथ्ला गास्लाम मोनै जानला मोनला जाथावै बाथ्रा बुंलाबायफैनाय मा जानला मोनला जाथावैलै खोथाखौ खोनायाखै नामा आंनो बाइक नांगौ बाइक न'खरा मा अबस्थायाव दं बेखौ नुदोंना नुवाखै नोंलाय बिमायादि बेसे टेनसनाव दं बेखौ मिथिदोंना मिथियाखै आं बेफोरखौ जेबो मिथियालै आंनो नांथारगौ आरो जुदि होनो हाया मिन्थिखा बिमा सिमा सिनायनाय नङा आं बुसिजोबगोन आं सायखं सोरनि सिगाङाव गसंनानै बुंनायसिम खोथा बुंनो हादों नोंलाय दोद बोरमा नों जेबो मिथिया नों सोरिखा सायखं हामगौ बेफोरबायदि बिफा बायदि अनग्रा बिदाखौ जुनारजों रुजुनानै रायनो बेफोरबायदि आंनि हेंथा बुंग्रा मानसिया आंनि माब्लाबा बिदा जानो हाया सायखङा जेरै सोरां गैयाबा सोमजिया थिग बेबायदिनो नोंनि गोजोन जिउआबो नोंनि बिदा सोरांनि अननाय मोनामोनब्ला नों सायखं जानानै सोमजिनाय नङामोन मेगनजों नुनानै आसिजों थुनानै नों फरायनो रोंनाय नङामोन बेखौ नों मिथिदों आंखौलाय माथो रागा फोजोंसिनबाय थानो नांसैलाय नोंखौ सायखं आइखौ माब्लाबा आखाइ दाहो गोरोन्थि जागोन फंबाय गोरोन्थि जागोन नों गोसोआव दंना फंबाय जेब्ला बै समाव आफाया दंमोन अब्ला आइखौ बेसेबां जौ लोंलै बुयोमोन आरो जेब्ला आफाया जोंखौ बुनो होननानै गन लायोमोन अब्ला आइया नोंखौ बिखायाव लानानै आंखौ आखायाव हमनानै बेसेबां हामा सोरहाब लाना खारोमोन नों मिथिगौना फंबाय गोदो आइया आफा थानाय समाव आफानि अहंखार आखुनि थाखायनो आइया मेगनाव मोदै आरो गोसोआव बेसेबां दुखु खस्थ' लाना सहायबोनांगौ जोंनि थाखायनो आफाया गावनि साख्रिखौ नागारलांदोंमोन आरो जोंखौ अराय समनि थाखाय नागारलांदोंमोन जेब्ला आफाया थांना दंमोन बै समावनो गावनि खामायनाय रांखौ हाजासे बाहायनानै फोजोबलांखादोंमोन जेब्ला आफाया थैनानै थांदोंमोन बै समनिफ्रायनो आफानि खामायनाय रां जों दांनो मोनखायाखैमोन आरो दालाय सोर एसेबां खामायनो हानायनि नोंनो बायना होनो हानांगौ फंबाय नोंनो एसे सानना नायलाय फंबाय नोंनोबो नांगौसो नामाब्रा होथारगोन दा आंखौ बु फंबाय आंखौ हाजासे बु न' आं नोंनो मोदोमखौ थाना होबाय आंखौ नों बु थेवबो
जोनोमगिरि बिमाखौ माब्लाबा आखाइ दाहो मानोना बे बुहुमाव बिमानि बायदि गोथार अननाय रावनावबो मोननाय नङा फंबाय मा रागाया दाबो जोबाखै नामा बिदि गब थाबाय थानोसै नों मिथिया नामा बांद्राय रागा जोंबा मानसिनि महरा सोलायो साननाया गाज्रि जायो होनबालाय माथो आं बिनायखौ होआ एफा गोबावजों गंसेल' बाइक बिबाय बेखौनो होआ लासिं सिं लोगोफ्रा गासिबो बाइक लाजोब्बाय आंहाल' आथिं सिं थाबायबाय थानांगौ आरो नों गावखौनो मानो गुबुनजों रुजुना लाबाय थायो गुबुननि गोसोजों नोंनि गोसोजों गोरोबा थिग बेबायदिनो नोंनि न'खरजों गुबुननि न'खरजों गोरोबा नों मानो गावखौनो गुबुनफोरजों रुजुनानै लाबाय थायो नों उन्दैबाव बिदिखौ फोरोंलायबानांगौ नोंखौ हुद नों बे रायरायसिलै मानसिया गावनि मोजां मोननायजोंनो एसेबो सापर्ट गैया माबायदि मानसिफ्रा नोंलाय अंग्रा नङालै नोङो ए बिदि बुंनायाबो अंग्रा नङैसो जायो बांद्राय जानला मोनला लोगोफोरजों लोगो जाबाय थानानै खर'आ थिग गैला नोंना बेनिखायनो मोजांनि थाखाय बुजायबा उल्थासो बुजिग्रा होद नों मा मानसियालाय आंजों हेबाय थादोंब्रा मानसिया रागा जोंखादोंलै बाइक बिबा मोनैनि गोदाव सोराव बुंलाबाय थाना आंखौ मा बुंजानायखाय लाजि नांदों नामा सिबाव नांदों होद आं बुंदोंना बारा हेब्बाय थादों होननानै मा हेब्बाय थादोंलै बहा हेबनाय नुदों नों बबे बाथ्राखौ बाइक लाना मा खि मोनगोन नों बाइक लानानै थाव सोनो थाखाय दावराव खालामदों न'खराव होद आं बुंदोंना नोंखौ बारा हेब्बाय थादों होननानै आंनो नांगौ लायनांगौ नांगौ नांथारगौ आंनि सिगाङाव बांद्राय सैमा बायदि रोनावबाय थानाङा नों आंखौ सोबादों आंनि खावलायखौ दाम गैयै सानदों नामा नोङो एफा गोसो सोबानो है औ आं नोंखौ सोबादों नोंनि बे आखल आखुनि थाखायनो नोंनि खावलाया दाम गैयै जादों वाय माथो हेब्बाय थाबो दरायबायलाय नोंखौ नों आंखौ बुनो बु दे बु दानो बुना लाखा दिनैनिफ्राय आंखौ नुलाबो आरो आंखौ बुनोबो मोनला है बहा थाङो थां सोरखौ लाय लाहै नाङाबो आंनो मेल्ला नों बायदि सिख्लाया ला नों फाबसि नोंखौ एसेबां अननानै बुङो आं थेवब्लाबो नों बुजिया जेब्ला खैफोदा जागोन ना अब्लासो बुजिगोन नों वाय बुजिनाय बाथ्राखौ लानानै आंखौ जानला मोनला बुंलाबाय थाथा थां सोरखौ लाय लाहै लागोनबो आं लाहै सिन्था गैया थां रौ देखायबाय थाना आंजों थांगोनबो आं आदा बहा थाङालै देलालानो ओइ फंबाय आंथ' थाङा फैदोंमोन आं माने फरायसा आफादफोरा लाइमोनफोरनि मिटिं खुंदोंमोन नालाय बेहाय दसे नुजाना फैबाय हाबा दा नोंबायदि समाज फोजाग्रानि फंबायानो एफा गुना जायो मा जाखो फंबाय माबाफोर जादोंमोन नामा जानायाथ' जादोंलै आदा नोंबायदि समाज फोजाबलायग्राया गथ'फोरनो बोसोन होग्रानि फंबायानो बिदि जायोब्ला आरो गुबुनखौलाय मा बुंबावनोलै आदा गावनि फंबायखौनो बोसोन होनो रोङा आरो गुबुनखौलाय मा बोसोन होबावनोलै आदा बिराद लासिंसिंलै आदा नोंना फैसानि थाखायसो बिदि फोरोंगिरि आफादगिरि जादोंलै नों आदा हा मा बुंनाय जाखो फंबाय नोंनालाय बुंनांगौखौ बुंबायलै आदा गाज्रि दा मोनसै माथोलै बेलाय बिदाया बोसोन होनायाव स्टार्ट फंबाया हिन्जाव गुन्दायाव स्टार्ट नोंनि फंबाया दै सोरबा सिख्लाजों बेरायनायनि हमजाना बुना हरजादोलै आदा बिराद लासिंलै आदा थादोलै आदा आं थांसै
दासो फैदों आरो एफा गिदिर थफ्ला लानानै बहा थांनो ओंखारलायखो नोंलाय? आयै आङो बे न'आव थानानै आंनि मान सनमानखौ फोजोबस्रांना लानो गोसो गैला। नों बेफोरखौ मा बुंलाबायदों फिसा? मा मान सनमाननि खोथा बुंलाबायदों नोंलाय? जाय फंबाया न'खरनि जिगु खस्थ'खौ नुबोबाय थेवब्लाबो एसेबो सोलायनाय गैया। जेरै बे न'खर दुगा देखायनानै एखे बेबहारखौनो गुबुनावबो दिन्थिहैबाय। लासिंसिं बुनानै हरजाबाय। आं बेसे सहायबावनो आयै? गुबुना आंखौ मुगैबाय। आं दिनै गावनि फंबाय सासेखौनो मोजां खालामनो हायाखै। अब्ला आं गुबुनखौ बोरै मोजां खालामनो हागोन? फिसा बेहा बिदिनोसै। बेखौ बुंनानै जेबो मुलाम्फा गैया। नोंसोर मानो बिदि सानो फिसाफोर? नों जुदि जोंखौ नागारलाङोब्ला जोंखौ सोर नायगोन फिसा? आयै जेब्लासिम बे न'खराव बे सासे मानसि थागोन अब्लासिम आं बे न'खराव लानानै फैला। आंखौ बे न'खराव मोननो थाखाय बे सासे मानसिया खानांगोन। आं थांगोन आदा। आं बे न'खौ गारनानै थांगोन। आयै आं नोंसिनि नोजोराव नोंनि फिसा जानो समायला। थाथ'दो आयै आं थांसै। गोजोनै था आयै आंबो अराय गोजोनै थागोन। सायखं फिसा आयै मा जाखो नों? मा जाखो आयै? आयै मा जाखो नों आयै? आयै आयै मा जाखो नों आयै? आयै आयै मा जाखो? आयै आयै मा जाखो नों आयै? आयै आयै Ay, aku dah kan ay. Ay, सायखं नोंसानि आइ गैलाथ' दाख्लै थैबाय। मा? नों बेफोरखौ मा बुंदों उरला? औ दाख्लै मोनायाव खर' गिदिंनानै गोग्लैना थैबायनो। नों मिथिया आरो? नोंलाय बहाथो थाङामोन एसेबां गोबाव?
जावलिया गान्थि बेथे जालांबाय सिमा जिउ सिनस्रिनि जावलिया गान्थि आदा आया बहा थांदों आदा आया जोंखौ नागारलांबाय फंबाय आया जोंखौ बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय फंबाय आदा आंखौ निमाहा होदो आदा आंनि थाखायनो बेफोर गासिबो जाजोब्बाय आंनि मान सनमान आरो आंनि मान सनमानखौ फोजोबस्रांबाय आं सासे पापिसो आदा आं सासे दायनिगिरि फंबाय नों बिदि दा बुं नों जुदि बुजि रोंबायब्ला आं जोबोर गोजोनबाय फंबाय आइ आफा गैया मालाय मा जानो फंबाय जों सानैनि बिदा फंबाय अनलायनायखौ नुब्लानो बिसोरबो गोजोनगोन बिसोरनि गोसोआ जोंजों थागोन फंबाय अरायबो आदा आदा दिनैथ' नोङो बाजै गोदान लाबोसिगोनलै गोसोआव माबायदि मोनदों नोंलाय थैस जाम्बा गथ' माबायदि मोननांगौ जाखो आहाबा गिनाय फैदों बेबा सिख्लाया मोजां ना गाज्रि सना रुफा गानग्रा बिफबग्राल' जाथोंसै सेसखासै ओंखायनो हिनजावखौनो लाथ'नो बादोंमोन आं लायाबाबो जाया नोंबो खामानिखौ मावो नालाय अलसिया थो दादा गामिनि सिख्ला जेबो प्रब्लेम जानाय नङा संनाय खावनायाव आखा फाखा जाखागोन आरो गामिनि सिख्लाफोरा दामि दामि गानग्रा जोमग्रा आरो सना रुफाखौ गाननो लाजिबावोसो बेफोरबायदि जाबाथ' हामगौलै फंबाय गावखौनो खाफाल मोजां सानना लागोन आं दे नायनायसै आं गोसोआ मिलायखाबाथ' मन्दिराव खेनसे हाबा खालामनानै लाबोखानोसै आं औलै आदा औ दानि जुगाव हाबा खुंनो हालालै फैसा थाखाखौनो दै बायदि थांनाय मोनसै ओंखायनो मन्दिराव हाबा खालामना लाबोनायानो स्राखा दे थाथ'दो ओंखाम संना दोन ओइ आदा जिंगासिना ब्रा ओंखाम संनायखौ आं संना दोनगोन ओइ आदा लाफाखादोलै सायखं सायखं न'आव दंना गैया जाखो बेलाय ओहो आदा थांगौ फैलाय नै असायबो गथ' मा जाखो नैनो मा जाया औ खुलुमबाय थौ सिङाव
आं एसे मोनाबोगोन दा सायखंजों ओंखामखौ जाबानो जाबाय जागोन दे बहाथो थांनो सायखङालाय गैया मानसिया दहाय फुंनिफ्रायनो बहा थांदोंथाय गामियाव बेरायहैलायबाय बे गामियाव बारा बेरायजाया दासिमबो गामि बारहावा बारा मोजां नङा मानो बेरायबाय थायो बेलाय दे थाथ'दो आं थांनोसै जागोन दे मा रावबो गैया नामालाय न'आव सायखं नों मा जौ लोंलाबायनानै फैखो आदाया न'आव दंना गैया आदाया गैया नोंनिया दहायनो बहाबा थांदों गथ'बोगोनसो होनदों आच्छा आं नोंखौ बाजैसो होननांगौ ना लाइमोन होननानैसो नांगाबसो नांगौ आं एसे कनफिउस जाबायना एसे प्रब्लेम जाबायना आंहा नोंखौ सोमोन्दो लानायाव सायखं नों मा जानला मोनला बाथ्रा बुंलाबायदों नोंखौथ' आगोल नोंदाया माथो मोजां जाबाय सिगांनि बायदि फाल्थु नंला होननानैसो बुंदोंमोन आंनि फाल्थु जानाय जायैखौ नों मा नांगौ नोंथ' सासे थगायसुलि लबिया हिनजावसो सायखं नों बेफोरखौ मा बुंदों आं सासे लबिया आं सासे थगायसुलि नों बेफोरखौ मा बुंदों सायखं नों बेफोरखौ मा बुंदों औ नों सासे थगायसुलि नों सासे लबिया हिनजाव आंखौ नागारबाय आंनि बिदाजों मा खि मोजां हाबा जाफैबावगौ नोङो खर' गैया नोंहा मा आं मिथिदोंमोन नामा आंथ' मिथियाखैमोन ना बेखौ नोंनि बिदा होननानै बियो बुङोल'सोमोन आंहा सासे फाल्थु फंबाय दं होननानै नाथाय बियो दिनै मोजां जाबाय होननानै नाथाय आं फैनानै नुफैबाय बिनि फाल्थु फंबाया नोंसो नों आंखौ थगायनानै आंनि गोसोखौ दुरबो खालामहोदों ना नायगोन आंबो नोंनि बे थगायनायखौ सायखं नों फाग्ला जाबाय नामा नों बेफोरखौ मा बुंदों हामगौ नामा बिदि बुंनो सिगांनि जाथायफोरखौ बावगारदो नोंनोथ' बुंदोंमोन ना हिनजावा नोंल' नङा दामा दामि दं होननानै दालाय माथो हिनजाव आन्दायखो ना जौ फाग्लाखाय हिनजाव आन्दायबाय ओइ नोंलाय माथो दाइलग होबाय थानो र' नोंखौ
Ada, aku ni mahal ada. Angin berukran ke sana. Jadi jangan nunggu silikar kalambat. Kau ni senu kiri bimbang aku pun sudah lambat. Hari pasti aku pun sudah lambat. Angsa cepat bisa ada. Angsa cepat bisa. फंबाय नों मा जामोनला बुंलाबायदों नों जौ लोंदों नामा फंबाय नों जौ दालोंलै फंबाय नों जौ दालों फंबाय नों मा जायगायाव बुथारग्राखौ आं थाबैनो हमगोन फंबाय आं थाबैनो हमगोन नों जिंगा दासि फंबाय नों जिंगा दासि फंबाय नों दा सोरां दं फंबाय नों दा सोरां नों जिंगा दासि फंबाय नों जिंगा दासि Ada, neng aku kisah ada, neng aku kisah, neng aku jelolang ada. Bajiku putarangnya ada, bajiku putarangnya. फंबाय नों मा बुंलाबायदों नों मा बुंलाबायदों बुंनाखै नामा मा सानगोन फंबाय नों बिदि दाफुना फंबाय गुबुना नोंखौ सानगोन फंबाय गुबुना नोंखौ सानगोन Ada, bajiku putarangnya. Manina masih angin sekali bersama Naimah. फंबाय नों मा बुंदों फंबाय नों मा बुंदों Ada, आंजों माजेजों मोजां मोनलायोमोन आं बेखौ जोबोद मोजां मोनोमोन आरो बेबो आंखौ मोजां मोनोमोन नाथाय आंनि अख्रा गोसोनि थाखायनो जों सानैजों नांलायनानै नागारलांनाय बायदि जाबायमोन नाथाय बेनि उनाव नोंजों जुलि जाफैबाय आरो नोंजों जुलि जाफैनायनि उनाव आंनि बे आखाइजों माजेखौ बुथारबायलै आदा aku dimana ada aku dimana ada फंबाय ada Ada, आं थांनोसै मोजाङै था आदा आंखौ जेबो सिन्था दा खालामदों फंबाय नोंल' मोजाङै थायो आदा नाथाय नोंथ' हारसिं जासिगोन आं नोंखौ गालांफादोंमोन आदा फंबाय नों बिदि दाबुं नोंनि मोजांनि थाखाय नों थांनांगोन थेवबो आदा आं नोंखौ गालांफादों नाङा फंबाय नों थां मोजाङै सोलिना थाहै जागोन आदा थाथ'दो थांदो फंबाय
मोजाङै फरायदे बाबामोन औ जागोन आयै आरो लोगोफोरजों बुलायनो नाङा आरो सारमोननि बुंनायखौ मोजाङै खोनासंदे बाबामोन जागोन दे आयै आरो फोरोंनायखौ मोजाङै गोसोआव ला देनां मानसि गिदिर जानांगौ ना जागोन दे आयै आं मोजाङै फरायथारगोन जागोन दे फिसाफोर थांदो दे फिसाफोर जागोन दे आयै थाथ'दो बाय। महाय थांखो बिरला बिरला सना बिगद बहा थांखो बिरला बिरला महाय थांखो सना मा जाखो लोंनानै फैलायबाय हासुदैया ओइ बिरला सना मा गोरा गोराब्रा एसे गुरै रायलाय आंनि सना जिउनि लाजिया जौ लोङै लोङै सामफ्रामबो न'खराव बेबायदि दावराव खालामफैनो बिसि फिसा गैया नोंहा लाजिनो रोङै सामफ्रामबो लोंनानै फैनोसै बिसिफोरनाव मा गरम गरमब्रा बिरला आं एसेल' लोंबोदों बिसिफोरनाव जौआ लोंनानै फैबाय बे जौ फानग्रा हिनजावफोरखौनो लाहैदो नोङो रायखस सामफ्रामबो गावनि बेथनखौनो जानो थोआ ओइ बिरला नों बिगुरसो मानमारदों नामा बिरला माबायदि हौवाखौ मोनफ्लांखो आंलाय बे जोनोमावलाय नों गलालै आंजों नों गला नोंखौ बिगुर बिसिजोबगोन आं मिथिबाय थां नोङो थां नांगौबा न'निफ्राय ओंखारदो आंखौसो मास्टार जानानै लाजिया नोङो आंखौसो ओंखारलायहरदों आयौ आंखौसो मानसिगोन नामा बिलाय आयौ नोंखौ नों आंजों खेलायमारदों ना नों बिखौ मानमारदों नोंखौ ओइ नोंखौ आं दिनै बुथारथारगोन आंखौ बिदि खालामनानै जायोबा बोरै जानांगौ नोंखौ आं दिनै बुथारथारगोन गनद्राय न'खरनि फारसे जेबो सानला बियो
बिमादि गथ' सानै दङ बेनि फारसेबो जेबो साननाय गैला बेनाव न'खराव दावराव दावसि खालामफैनाय बेल'सै बेनि गियाना Baba, deh sikat. Baba sikat. Tunggu tuh. Baba. Numaya bro. Numaya. Tunggu dong Baba, tunggu. Tuh apa? Tuh. No, sudah. Macam tahu Baba gitu. Macam apa? Tuh, no, benar. Oh Baba. Tuh. Birula, nunggu aja nih. Fैलायबाय. Birula, nunggu aja nih, nunggu. Mataku. Nunggu. Bukan apa, nunggu. Salah. Nunggu aja sendiri. Nunggu.
Ai đi, ai Birla, ai ơi, Birla, ơi Birla, ai ơi, ai ơi, Birla, ai ơi, Bispa, मा जाखो नोङो? Bispa, मा जाखो नोङो? मा जाखो नोङो? Bispa, मा जाखो नोङो? मा जाखो नोङो Bispa? मा जाखो नोङो? Birla, गासिबो मा जाखो नोङो? गासिबो आंनिनो गोरोन्थि Birla, Bispa, मा जाखो नोङो? आंनि थाखायनो गासिबो बे न'खरा सिलिंखार जालांबाय Birla, मा जाखो नों? थेर बेथेर जालांबाय Birla, नों फिसाफोरखौ मोजां नायदो Birla, नों फिसाफोरखौ नायदो Birla, गावनि जौ लोंनायनि थाखायनो बिदिनो जानांगौ नों Bispa. नों फिसाफोरखौ नायदो Birla, मानो बिदि खालामनानै लाखो नों Bispa? Birla, जौ फाग्ला मोनोमोन नों आंखौ गारनानै मानो थांगोन फिसाफोरखौ सोर नायगोन फिसाफोरखौ सोर नायबावनो आंखौ जाखो फिसा जानायखौ सोर नायबावगोन फिसा उन्दैयावनो गालांबाय नोङो फिसा मा जाखो नोङो फिसा बोरै जाखो नोङो बोरै जाखो नोङो nang mana aku nak kerlangka ang bisa saniku beri jothon lano hawana Bispa aku mana alai silai galangka Bispa aku mana alai silai galangka गासैबो सिलिंखार जाजोब्बाय
थैनाय दागाबाय जों दुंनाय नोंखौ जों नायगोन फिसा सिलिंखार गासैबो सिलिंखार बेयाव मा खालामबाय थादों नोंलाय बेयाव फै बेयाव जिराय फै औ थांगौ मा जाखो बेयाव फै बेयाव जिराय फै बैयाव मानो थांदों नोंलाय मानो हैदों नों आंहा माइ सोनायदोंमोन इसिबां मोजां समायना नुयै माइखौ बेयाव मानसि आरो नोंलाय बोरैबा गलांगोनबो दोद फै फै ओहो जिराय आङो गिलु बालु गलांबा सांगोन नों गथ' माखौबा गिसोगारदों टाउननि मानसिखाय गामियारियाव गिलायो नामा गिजा जायो नामा इसिबां गोथौ हाखराव गलांबा आथिं आखाइ मोननाय नङाबो नोङो फै फै ओंखारबो बैजों बेरायहैनो फै आं जायगा नुफेराखैना गोलैगोन बैजों थांसै फै थौ खखा खावैनो रैमालि थारैनो नोंसिनि जायगाया जोबोद समायना नोंगौ औ आरो बेजों लोगोसेनो नोंनि महराबो जोबोद मुहिनां थगायबायसो गावहा सायो आं ओरैनो होनाखैना फै बेयाव दसे जिरायनोसै आं थाबायनो बाबाय थु दसे रैमालि नों माइ गायनो रोंदा रोङा रोङा जाबाय दुब्लिनि खामानिखौ गासिबो रोंजोबो आं जों गामियारि सिख्लाफ्रालाय गायनाय फुनाय संनाय खावनाय गासिखौबो रोंजोबखायोना बिनिखायनो आंबो गामियारि सिख्लाफोरखौसो जोबोद फसायो रैमालि आं सासे नागिरना होदे नोंसोर टाउननि सेंग्राफ्राखि जों बायदि गामियारि सिख्लाफोरखौ लागोन दा बे आया मोजां मोनलायनायालाय मा गामि मा टाउन गोसो गोरोबलायनानै मोजाङै संसार जालांनो हाबानो जाबायना आरो मालाय गामिनि सिख्लाफ्रासो संनाय खावनायाव रोङो नाथाय टाउननि सिख्लाफ्रा बिदिखौ रोंबावा दे एसेबां मानि बुंबाय थानांला थौदो बैजों दसे बेरायहैबावनोसै ओमफ्राय थांसै थौदो
मा द' जाबायमोन एसे लेट जाबोदों आङो न' फैसाया मोजाङै बाहाय जागोन आदा ओमफ्राय नों दा अबाव थांगोन न'आव थांसै एसे खामानि दं बेयावनो थांदों आं आदा मा जाखो आदा नों बिराद खस्थ' मोननांबायना थोद जाम्बा गथ' मा बुंलायबाय थायो नोंलाय नोंल' मोजाङै था फांफुं दाजा आदा आंखौ बिदि दासानसै आं सिगाङाव जा मावबोबाय आं दासो बुजिबाय आं गावनो जोबोद खस्थ' मोननांबाय आदा आरो बेजों लोगोसे नोंखौबो खस्थ' होबाय बिदि नङा फंबाय सिगां जाथायाव गोसोआव लाबोनानै दुखु दालाबो फंबाय आदा नोंनो आंनि बिमा बिफा बायदि जाबाय आंनि बे जिउआ नोंनि आखायावसो थाबाय आं आरो जेबो बुंनो रोंला नोंनि बुंनाय बायदिनो आं सोलिलांनो नाजागोन दे जाबाय आं थांनोसै मोजाङै था माला माला फैस्लाबो नोंलाय सोरमोन बियो आरो नों मानो गाबदों आदासो आदा फैदोंमोन बिदा फैनायावलाय मानोथो गाबनांगौ जाखो बोरो आखायाव मा लादों अ नोंसिनि बिदाया होलांनाय आदानि महरखौ नुनानै आं दुखु जायालाबानो थानो हाया मानो बिदाखौ नुबालाय मानोथो दुखु जानांगौ नोंहालाय आंहा बिमा बिफा गोमाजानायनिफ्रायनो आदाया आंखौ नायबोदों जोथोन लाबोदों आं मिथिगौ आंनि जिउआव जा जाथाय जालांदों बेफोर गासिबो आंनि थाखायनो जालांदों बेफोरखौ बावगारजोबनानैब्लाबो आदाया दिनै आंनि सायाव गोबां अननाय दङ बिनिखायनो आं आदानि महरखौ नुब्ला ओरैनो गाबालासिनो थानो हाया मा जाथाय सायखं दङ जानानै थांखांनाय गोबां जाथाय दङ जाय जाथाया रावनिबो जिउआव जाफेराखै होननानै आं सानो नाथाय बेफोरबायदि जाथाया दिनै आंनि जिउआव जाबाय आं हारसिं थानायावनो बे जाथायखौ गोसोखाङोब्ला आं आंनि जिउखौ फोजोबना लानो गोसो जायो रैमालि बेफोर जाथायखौ नों सोंनानै आंनि गोसोआव दुखु होनो दासानबावसै आं बेफोर गासिबो जाथायखौ मोजां सम लानानै नोंनो खिथाजोबगोन बुजिबाय आं नोंनि बायदि नङाब्लाबो आंहाबो दुखु दं नाथाय आं रावनोबो फोरमायनो लुबैया जुदि बिदिब्ला थांसै जाबाय दे जाबाय ओमफ्राय एबार खनसेयाव नोंसिनि नोंदाया फैबावोब्ला आंनो खिथाथारनांगोन आं नोंसिनि आदाखौ जि नायनो लुबैदों जागोन दे थुदो
रैमालि बेसेबां हराव माखौ इसेबां सानहाबनानै गाबबाय थादों नोङो? सानदों गोसोनि माबा मोनसे खोथा, जिउआव जालांनाय माबा मोनसे खोथा। खोथा? मा खोथा रैमालि? आंनोबो खिथानो हागोन नामा? ओहो, नाङा, आं खिथाया। मानो खिथाया? आंनोबो खिथाना रैमालि। आं नोंनो खिथानानै नों मिथिनानै नों मा खालामगोन? आंथ' जेबो खालामनो हाया। नाथाय आंबो सिगांनिफ्रायनो दुखुजोंनो गेलेबोनांनाय। बेनिखायनो आंबो गुबुननि दुखुखौ मिथिनो लुबैयो आरो हेफाजाब होनो लुबैयो। सायखं, नों आंनि दुखुखौ मिन्थिनानै मा हेफाजाब होनो हागोन नों? नों आंनि दुखुखौ मिन्थिनानै हेफाजाब होनो हाखानायानो नङा। नों हानाय नङा सायखं, नों हानाय नङा। हानायमानिखौ नाजागोन। नाथाय जाथायखौथ' मिथिग्रोनो हो। सोरखौबा सोगाबनानै थांनानै थागोन ना सोरनिबा थाखाय गाबनानै थांनानै थागोन, बिदि माब्लाबाबो दासान। मानसिनि जिउ जोबोद फिसा, माब्ला मा जायो बेखौ रावबो बुंस'नो हाया आरो रावबो मिन्थिया। बेनिखायनो बयखौबो खुसियाव दोन आरो गावबो खुसियाव थांनानै था। मानोना थैनाय आरो थांनाया बियो जोंनि आखायाव गैया। नों साननाङा जे सोरनिबा गोसोखौ दोरफो दोरफो खामग्लिहोनानै गावनि गोसोआ खुसियाव थानो हागोन। नों बेखौ माब्लाबाबो दासान। रैमालि, थारैनो नोंहा मा जामारदों? मोजाङै खिथाया मानो? नाङा सायखं, आं नोंखौ मैया दाख्लैसो लोगो मोनदों। अब्ला आं नोंखौ फोथायनानै आंनि जिउनि सोमोन्दै मारै खिथानो? आंनि गोसोआ एसेबां मानि गाज्रि नङा जे सोरनिबा दुखुखौ मिथिनानै आरो बिनि जिउखौ आरोबाव दुखुसिनाव लाबोग्रा। दुखु आंहाबो दङ, नाथाय दुखुखौ सोंग्रासो आंहा रावबो गैया। सायखं, नोंहाबो दुखु दङ? सायखं, नोंहा मा दुखु दङ? सायखं, नोंहा मानि दुखु? खिथाना दे। नाङा रैमालि, आंसो नोंनाव सिगांग्रो सोंग्रोदों। बिनिखायनो नों जेब्ला खिथागोन अब्लासो आंबो खिथागोन। खोनासं सायखं। सोरां, नों आंनि फंसेबो बुंनाय खोथाखौनो मानिया, अब्ला आं नोंजों बोरै गोरोबनानै थानो? रैमालि, गनायथाव बाथ्राखौ आं गनायगोन, नाथाय गनायथावै बाथ्राखौ माब्लाबाबो आं गनायनो हानाय नङा। मा, नों ओरै खारलाय समाजनि खामानि मावनानै न'खरखौ सान्थि मथे खुंलांनो हागोन सानदों नामा? मा इनकाम दं नोंहा? बेसेबां मोनो नोङो? बेफोरबायदि ओरै खारलाय सैमाफोरबायदि बेरायनानै? रैमालि, बांद्रायबाय। आं जिखि खामानि मावनायखौ हेंथा होआ मानो आं जेबो नांजाया, नाथाय आंनि समाजनि थाखाय खामानि मावनायखौ माब्लाबा हेंथा दाहो। मा, बिदिब्ला नों आं बुंनायखौ मानिमारा ना? मानिगोन, नाथाय मानिथावखौल' मानिगोन, बिनि अनगा गुबुनखौ नङा। सोरां, बिदिब्ला नों आंनि गोजान जादो। नोंहानो जुदि आंनि गोसोनिफ्राय गोजान जानो सानबायब्ला आंहा बेहाय जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया। मा, बिदिब्ला नों आंनि अनगा थानो हामारगोन? नोंनो जुदि हायोब्ला आंबोथ' हायाबाबो हाहोनांगोन। हायाब्ला एबा गोसो गैयाब्ला सिदा माना खालाम। नाथाय नंखाय रादाय होफ्लानानै सोरनिबा गोसोखौ माब्लाबाबो दागो दाफोनां। गेलेनो गोसोब्ला जिखि जाया खेला गेलेनानै खालाम, नाथाय गुबुननि गोसोजों गेलेनानै नङा। सोरां, नों आंखौ बावगारलांदो, आंनि गोरलै गोसोजों गेलेबाय दाथासै। रैमालि, नों मानो बिदि बुंदों? जोंनि इसेबां मानि गोबावनि मोजां मोनलायनायखौ नों मानो सिफायनो सानदों? गोसो गैयामोन, नाथाय नों खोथा मानिनि थाखायसो आं बे बाथ्राखौ बुंनांदों। सोरां, नों मानो बुजिया? नों मानो आंनि बुंनायखौ मानिया?
दैमालि नों बे खामानिनि थाखाय आंनि फारसे मानो हेंथा होबाय थादों मा गोरोन्थि दं बेथ' जेबो गोरोन्थिनि खामानि नङाना थेवबो सोरां नोङो इयुननिखौ सानहर जुदि बे खामानिया एसेबो इनकामानो गैयाब्ला अब्ला नोङो मा खालामनानै सोलिनो हागोन रैमालि आंहा नोंनि फारसे जेबो बुंनांगौ बाथ्रा गैला जुदि नोंहा आंनिफ्राय गोजान जानो थाखाय मोन्थाय दङब्ला नों बावनो हागोन आंहा बे बादा गैया औ आं बावगारलांगोन आं नोंखौ बावगारलांगोन अराय समनि थाखाय आं नोंखौ बावलांगोन आं नोंनि गोजान जागोन सोरां सोगाब नों आंखौ बेसे सोगाबनो हायो सोगाब नाथाय उननि समाव दाबुं बे फाग्लाया आंखौ नागारलांबाय होननानै रैमालि नोंनि बे गोरलै गोसोखौ आंबो अख्रा खालामनो गोसो गैया नोंनि सुबिदाखौ आंबो लुबैयो जुदि नोंहा आंखौ नागारनानै गोजोननाय दङब्ला थां नोङो आंखौ नागारलां आंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया नों थां रैमालि नों थां रैमालि बै समनिफ्रायनो आं बेनि जेबो गुमुर मोनासै जिउजों मोजां मोनोमोन आं बिखौ नाथाय आंनि गोरोन्थिनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय रैमालि बेफोरबायदि जाथाया गोबां मानसिनि जिउआवनो जाखायो बेफोरखौ लानानै नों एसेबां दुखु दाजा नोंनाथ' मोजां मोननायनिसो नाथाय आंनियाथ' न'खरखौ लानानै जादों गासिबो आंनि थाखायनो जाजोबदों नोंनि थाखायनो जादों नाथाय बोरै रैमालि सायखं
बेयावनो नेनोसै नोंनि नोंदाया नोंजोंनो एखे जाखागोनदां ने? नोंनिनो लाखादों खोमा। आंलाय बोरैथो बुंनो रोंनांगौ दा फैबा नायदो एखे नुयोना बेलेग नुयो आदा ओइ आदा हा औ फंबाय ओमफ्राय आइया मा ओमफ्राय जाखो गावनो बेयाव लेंहरबाय दाना ओमफ्राय जाबावबाय औ बावदां ओरैसो लिंहरदोंमोन आं नायनो लुबैनानै थाथ'दो सोरां नों आंखौ बिराद अनो ना? मा आंखौ नायनायाव अना बिदि नुयो नामा बिनिखायनो बिदि सोंदों नङा थेवबो गोसोआ नोंनिसिम सोंथि फैयो नोंनि आंखौ अननाया माब्लाबा समाव अखाफोर बायदि दसेल' गोजोन होगोन साननानै ददेरे अखाया जेरै जोमै गैयाबा हाया थिग बिदिनो आंनि बे जिउआबो नों गैयाबा ओंथि गैया रैमालि नोंनि आंनि थार अनलायनायनि सोमोन्दोआ माब्लाबाबो जोबना थांनाय नङा रैमालि जोंनि सोमोन्दोनि गोथार दौलेंखौ नों माब्लाबाबो सेफायनो दासानसै सोरां आंनि बे जिउ मोनसेया नोंनि जिउ मोनसेजों अरायसम दौलें खानानै थाबाय थागोन थोद जाम्बि माखौ गिदों नोंलाय जों सानैजों अनलायनायनि दौलेंआ ओरैबायदि गोरा जेराव नों आरो आंल' नङा बुहुमाव जेसेबांखि सुबुं थाया मानो बे दौलेंखौ रावबो खेंफोरना होनो हानाय नङा रैमालि रावबो खेंफोरना होनो हानाय नङा गोसोआव मानोबा गिखांनाय फैयो सोरां जोंनि अनलायनायनि सोमखोर सावगारिखौ माब्लाबा मेगन गोसा सारअन्थाइया सिलिंखार खालामगोन खोमा साननानै सोरां आं दि नोंखौ एसेबां मोजां मोनो एसेबां अनो जाय अननाया नोंनि फारसे नोजोरजोंल' जानानै थायो ददेरे थारैनो नों खन्थाइगिरि जानायमोनब्ला गोबां बान्था मोनसिगौमोन खोमा नों जेसेबां गोथौ सोदोबजों बाथ्रा बुंनो रोंगौ आंनि बे खुगानिफ्राय ओंखारनाय रावा खन्थाइगिरि जानायनि थाखाय नङा नोंखौ आंनिफ्राय गोजान जाजानो गिनायनि थाखायसो जाबाय जे ददेरे आरोबाव दाफोलावसै बाथ्राखौ नङाबा रायलाय बेयावनो सान बेयावनो हर जालांगोन जाथों जानो हो थेवबो जों सानैनि अनलायनायखौल' गावस्रानो दाहोथों इस आंनि सना फिथर
समाज नों आंनि समाजनि खामानि मावनायखौ मानो हेंथा होबाय थायो ददेरे मानो हेंथा होयो मा बुहुमाव मानसियानो जोब्बाय नामा जे नोंल' गोसो मोदोम जिउ होनानै समाजनि खामानि मावनो गुबुनफोरखौ मानो फल' खालामाखै नोंलाय मालाय गुबुनफोरा साख्रि नागिरै मेंजोब्बाय आरो मोनबायबो नों मा समाजनि खामानि मावै आन्दायनानै थानोसै नामा समजों लोगोसे नोंनि बैसोआबो देरलांबाय बेखौ नों सानाखै मोनसे समाजा मोनसे हारिनि सिनस्रि जाय हारिया समाज गैया बे हारिया मुगैथावना आरो गोग्लैसोनाय जायो मोनसे समाजासो मोनसे हारिनि आसारखान्थि फरायनाय थानाय बायदि बायदि थासारिखौ मोजां लामाजों लाबोयो दिनै जुदि बयबो साख्रि लाजोबनानै गावनि मुलाम्फा आरो लाबा लाबनि थाखायल' सानोब्ला समाजखौ सोर दैदेनगोन सोर सामलायगोन नोंनोसो सानना नायलाय दैमालि अब्लाबो नोंल'थ' नङाना मेरला गुबुन सुबुंफोर दङ बिसोर नायगोन मालाय बयबो गुबुननि सायाव सोनारलायोब्ला हारिया गोग्लैसोनाय अनगायै जेबो जाया रैमालि सोरां नों मानो बुजिया नों बे खामानिखौ मानो इसेबां मानि मोजां मोनो आइया नोंखौ बादा होनो होदों नों मानो मानिया नोंस्रानि आइया आंखौ बादा होनायनि सिगां नोंस्रानि नोम्फाखौ बादा होनो थिनग्रो नोंस्रानि नोम्फायाबोथ' सासे समाजनि गोख्रों दैदेनगिरि सुबुंफोरजों मान होजाग्रा मा नोंहा बेजों रुजुजायो नामा बेहा मालाय संसार जाखानाय मानसि अब्ला नों आंखौ मानो गुबुनजों रुजुदों नोंबो सिथा बिदिब्ला सोरां जेब्लासिम नों बे खामानिखौ नागारा अब्लासिम आं नोंजों रायलायला नोंनि अननाया जुदि आंनि फारसे नंखायब्ला हागोन नों आंजों रायलायगासिनो थानो सोरां जाबाय आरो दा बुंसै दाउ रैमालि मा जालायखो नोंहालाय मानो गारबायखो नोङो जानायनिबो आंहा जेबो सिमा गैला आरो आंहा गाबनायनिबो सम गैला मेगननि आलिजों बान्दो सिफाय बोहैनाय बे मोदैयानो आंनि गोसो मोदोम जिउ गासिखौबो बायफ्लेहोजोब्बाय रैमालि नोंनि बे समायना महरखौ बेफोरबायदि दुखुनि मोदैजों समायाथ' नोंनि बे समायना महरखौ मिनिस्लु लुनायजोंसो समायो हुदा जाखाबाय बे आंनि आरो बे हुदाखौ फिरायफिननो हागोन हाला बेनि जेबो सिमा गैला हुदाखौ नोंनो खालामना लादों जेब्ला नोंनो बेखौ सोलायफिननो नाजाथारनांगोन रैमालि आं नोंनि दुखुखौ नायनानै थानो हाया नायनानै थानो हाया अब्लालाय माथो आंनि गोजानाव था आं नोंनि गोजानावबो थानो हाया रैमालि आंनि गोजानाव थानो हाया नाथाय मानो आंनि गोजानाव मानो थानो हाया नों ओहो थानो हाया मानोना आंनि आंगो रैमालि माने नों मा बुंनो सानदों सायखं रैमालि आं नोंखौ जिउजों मोजां मोनो मा बुंनाय जाखो बे नों आंखौ बेसेबां हायो सोबा रैमालि नाथाय नोंनि बे गोसोखौ आंनो खनसे जासिना नाय अब्लानो मिथिगोन आंनि अननाया नोंनि फारसे माबादि बासा लानानै दङ सिलिंखार गासैबो
आइ आरो आफा नोंसोर जोंखौ मानो रायज्लाय हाबलांखो आइ आरो आफा नोंसोर मिन्थिगौ दा नोंसोर गैयिनिफ्रायनो जोंनि समायना न'खरा सिलिंखार जानाय नङामोन सायखं अ रैमालि माबा खोथामोन मा खोथा थाब्लाल' नोंखौ लोगो हमनो मोनो नामा बिदिब्ला आं थांफिनसै आया रैमालि आंथ' बिदि बुङाखैना रैमालि आंनि बे जिउआ नोंनि अननायनि आंखालाव गोग्लैबाय नोंखौ सानैसो समखौ बारहोनो हाग्रा जाबाय सान हर एखेसो मोनग्रा जाबाय सायखं नों मानो बिदि बुङो जोंथ' सानैजों बेसेबांबा गुलि गुलि लोगो बादिसो थाबोयोमोन नाथाय दा नों मानो बिदि सानखो आंबो मिथिया मानो बिदि सानखो बिदिथ' सानथावना नङामोन आंबो मिथिला दाया सोरनि बिदि दाबुं सायखं जों सानैजों लोगो बादियैनो थाबाय थाबोदोंमोन जेब्ला बिदियैनो थाबाय थागोन आरो गुबुन जेबो नङा नों हाजारखि लोगो सानो मा सानो नाथाय आंनि साननाया मोनसेल' आं नोंखौ गावनि आंगो सानो आरो सानबायबो थागोन रैमालि आं नोंखौ मोननो हायाब्लाबो नोंनि मुं आरो महरखौ नैबे गोसोआव लानानै आं अराय सम थाबाय थागोन सायखं नों आंखौ जंखायनाय रावजों बुंफ्लायाखैना जंखायनाय हुदा आंनियाव गैया उन्दैनिफ्रायनो खस्थ'यै देरबोनाय सिरियासनि अनगा गुबुन जेबो नङा सायखं नों आंखौ थारैनो मोजां मोनमारोना मोजां मोनो आं नोंखौ जिउजों मोजां मोनो रैमालि सायखं आंबो नोंखौ मोजां मोनो नाथाय बे जों सानैनि मोजां मोनलायनायखौ नोंनि नोंदा आरो गुबुन रावनोबो मिथिनो मोननाय नङा आंनि समाय सायखं थारैनो नों आंखौ अनमारोब्ला बे खोथाखौ मानिथारनांगोन जागोन रैमालि आं नोंखौ मोननो थाखाय गासिबो खामानिखौनो मावनो राजि रैमालि आंनि गोसोआव दुखु दंब्लाबो दिनै मानोबा स्रां स्रां मोनबाय माबा मोनसे मोननाय बायदि मोनबाय आं इस नाथाय सायखं नों उनाव आंखौ माबा मोनसे मिथिनानै बावोब्ला नै रैमालि आंनि आखाया नोंनि खर'आव नों नुदोंना हाजारखि हेंथा फैया मानो जेंना जेंसि फैया मानो नैबे आंनि गोसोआ नोंखौ बावनो हानाय माब्लाबाबो गोहो फैनाय नङा रैमालि नों आंनि अननायखौ बुजियाना नों
नों आंनि समाजनि खामानि मावनायखौ हेंथा होग्रा रैमालि नोंनो साला साख्रि गोनां हौवा नांगौ ला सोर साख्रि आवला हौवाखौ लायो ला आंबो नायगोन नोंखौ रैमालि मोनथिबाय आंखौ समाजनि हाबा मावग्रा होननानै मुगैदों साख्रि गैया नालाय आंखौ मुगैदों आंबो नायगोन सोर फन हरदों बेलाय हेल' सोर बिगोन मानि मिथिं बेलाय मा मिथिं दोन आं मिथिया मिथिं घन्टा नोंखौ दोला होगोनसो आं मोनथिखा दोन घन्टा लोंनायफ्राव घन्टा ओइ रैमालि रैमालि थार बिगुर बे फाग्लि रैमालिया आंनि अननायखौ बुजियाखैथ' नायगोनलै आंबो नायगोन रैमालि ना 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 आंनि सना फाग्लि ला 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 आंनि सना फाग्ला बायदि मोजां मोनोमोन आं बिखौ आंखौ मानो एसे बुजियासैब्रा हाय बिगुर सायखं दा नोंसिनि आदाया मा खालामगासिनो दङ ना दाबो समाजनि खामानि मावनायखौनो नागाराखै नामा ओहो बेखि नागारनो हायो नामा जिउखौनो गथायगोन आंगोखौनो नागारगोन थेवबो समाजनि खामानि मावनायखौ बोजबगोन होनग्रासो नोंसिनि आदाया समाजनि खामानि मावनायाव मानो एसेबां मानि गोसो ना माबाफोर जाहोन दं नामा ओहो गैया जेबो जाहोन गैया सिगांनिफ्रायनो गाव गोसोबा साख्रिखौबो लाबानो मोनसिगौमोन बे गावसो मानोबा बुंबाबो मानिया साख्रि लानो थिनबाबो साख्रिखौलाय मानांगौसो होननानै बुङो समाजनि खामानि मावनायखौ बुंब्ला गावखौ हेंथा होदों बायदि मोननानै रागासो जोंबावो बियो सायखं नोंलाय समाजनि खामानि मावनो गोसो जायोना जाया गोसोआलाय जायो थेवबो सम आरो खाबुखौ लानानैसो मिलाया आरो आंहाथ' एसेबां मानि रोंगौथिबो गैयाना नोंनि नोंदाया नोंखौ अननाय बायदि गुबुनफोरखौबो बेराद अनोना सायखं औ रैमालि गोबां मानसिफ्रानो आदाखौ मोजां मोनो आरो बाख्नायो बिनि बुंनाय बाथ्राफोरा मानसिफोरनि गोसोखौ बोहोनो हायो आरो गोसोआव लाखिहोनो हायो जाबाय दे थुदो थांसै थुदो थु मागुरगुनिया गोदोना फलें बिखा फाननां मेगन बेस्रां मा फाव होखो नों आंनो रैमालि I'm single जीवन आहा बिंदास जीवन
Raymali. La la la. La la. La la la. Binda Simon. Ayah. Ada. Belum kasih nunggu. Oh ya dah. फंबाय मा मा जानला माला लोंनायलु जालाबाय थाखोब्रा नोंलाय मा जाखो नों बादि समाज फोसाबग्रा मानसियानो बेफोरबादि जौजों गोदोना थायोब्ला आरो गुबुनफोरखौलाय मा बोसोन होबावनो नों आदा थोद फंबाय मा समाजरा आं समाज फोसाबग्रा नङा आदा नोंनि थाखायनो गासैखौबो धोन सम्पति न' बां फाननानै बे भारा न'आव थाफैनांबाय नों बेखौ एसेबो सानासै ओइ फंबाय नों खामायनो थोखायोलै दा गंसे लाबोबाव देहायानो दासिमबो थिगानो जायाखै नोंना आरो बेफोरावनो जौ बेफोरजों मुलिया बोरै खाथिनांगौ जाखो आं थांसै थाथ'दो नों दानि देहाया गोख्रोंखालै फंबाय गोख्रोंखा आंनोलाय आरो मानो मुलि नांबावगौ नैबे दंखायो अरिजिनेल माला बेनो आंना मुलिया वा साइखं मा जे दांलाबाय थाखो नोंलाय ना सारदोंमोन नामा नाखौ बुरजा मोनदोंबा आंबो लांगोन दे थोद मा ना सालाबायनांगौ आं नाखौनो साननो रोङा माबा फोसाबना दोनदोंमोन आं ओइ ना मासे थादोंमोन बेखौनो गारदोंमोन आङो ओमफ्राय ओंखाम जाबोबाय मा ओंख्रिमोन औ आलुजों नाजोंसोमोन भा मालाय गोथावथार जोंहाथ' गैया दिनै मिरामिससो ओमफ्राय नोंहा खामानिया जोब्बाय ओहो जोबाखै ओमफ्राय ओंखाम सङाखैमोनलै नों थांग्रानो संहैग्रोलाय आं एसे खामानि मावलांबावनो माखौबा आं संनायखौसो जानो लुबैलायो माथो जाखो आं संनो बादों न'आवनो सङै जानांगासिनो बायो नामा सोरबाखि सिख्ला मानसि जानानै बाया जायो नामा मेरला सिख्लाफ्रानो बायो दे थाथ'दो आं थांग्रोसै होनबा संनानै दोनहैसै दे गोथाव संदै नों बेयाव मानो फैदों नों बेयाव माब्रै सफैखो सोरां आंनि सफै नोंनो मा नांगौ नों सोर मा नों आंनि फंबायजोंबो बावथिना गेलेबावनो नागिरदों हानाय नङा नोङो हानाय नङा जों गोरिबा गोरिब महरावनो थानो हागौ नाथाय जोंनि साननाया माब्लाबाबो गोरिबनि समान नङा नोंसोर बायदि आखाइ गोनां मानसिजोंब्लाबो जों माब्लाबो जेननानै थाया खोनासं नों आंखौ सिगाङाव जाबायदि खालामबोबाय नाथाय दा आंनि फंबायखौ बिदि हाबावगोन बेखौ माब्लाबाबो दासान सोरां आंखौ निमाहा होदो बेफोरबायदि गोरोन्थि साननायनि थाखाय आं सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि खालामफ्लांबाय जों सानैनि समायखौ सिफायफ्लांबाय नोंनि अननायादि थारैनो सैथोमारमोन बेखौ बुजियैयानो आंनि गोरोन्थि जाबाय नोंनि आंखौ मोजां मोननायनि थांखिया मामोन बेनोमोन नोंनि आंखौ मोजां मोननायनि थांखिया
जाय समाव नोङो जिग' जिग' नोंनि खुगाजों बुंदोंमोन मा नों बावबाय बै समफोरखौ नोंनि फंफ्रोमबो रावफोरा दसे समनि थाखायल'मोन बियो आंनिनो गोरोन्थि नोंनि रावखौ फोथायनानै थानाया सोरां सिगांनि बाथ्राफोरखौ बुंनानै आंखौ लाजिदा फोनांसै लाजिदों आं नोंखौ सिगांनि समाव मोजां मोनोमोन नाथाय दा नङा नों आंखौ जाबायदि खालामबोबाय नाथाय नों आंनि फंबायखौ बिदि खालामनो हागोन बेखौ माब्लाबाबो दा सान नोङो सोरां नों आंखौ बिदि दाबुंना आंनि गोसोआ सहायनो हाया आंनि आइ आफायानो आंखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंफेरा बेनिखायनो आं गुबुननि बुंनायखौबो सहायनो हाया नोंनि बिमा बिफाया नोंखौ बेबायदि रायहोनायखायनो नोंनि आखुआ बिदि जाबाय नों बायदि सिख्लाखौ जाय मोजां मोनगोन बेबायदि मानसिया खाना बायदि जानांगोन आरो खोनासं आंनि फंबायनिफ्राय गोजान जा नङाब्ला थां नों बेनिफ्राय हो सोरां बेयाव मा जालांना थालाबायदों नोंलाय बोथोरा अखा फैनोसै नै थौदों आबाद न'आव थांसै दे सिखारदो मानो बिदि थालाबायनांगौ नों जौ फेनानै गोलैगोन मोजाङै थाबाय बारा जाबाय नोंना जौ लोंनाया लासै लासै थौ गोलैगोन थौ मोजाङै गोलैगोन बोरैबा उन्दुदो दे दलर उन्दुनानै थादो आं थांनोसै रैमालि फै आंनि खाथियाव फै रैमालि सोरां नों लोंनानै मा जानला मोनला थोद जाम्बि आं फेयाखै फै खाथियाव हगार फैलै सना फै हगार फै
सायखं दा मानि नोंनि बिफाखौ मानो दर सुथिनोबाय थादों मा जादों मा जानांगौ जेबो जायाखै आंनि मोखांनि इसारायानो बिदिनोखासै ना मा जानला मोनला बुंलाबायदों नों बिदानो खिन्थाना लाया मानो मा जामारदों नोंहा बेफोरखौ सोंनो जेबो गोनांथि गैया आदा नों बेफोरखौ दा सों मा आं नोंनि बिदा नङा नामा नोंनि मोजां गाज्रिखौ आं मोनथिनो मोना नामा आं बुंबायना आदा आंहा जेबो जायाखै होननानै आरो नों मिथिनानैलाय आंनि दुखुखौ मा खालामनो हागोन खालामनो हानाय हायिया बियो उननि बाथ्रा थेवब्लाबोथ' नोंनि नोंदाया मोनथिनो लुबैयो नोंहा मा जादों बेफोरखौ आरो जावले जावले सोंबाय दाथासै आदा जिखुनु जाया नों सानदो सिगांनि सम आरो दानि सम बेसेबां सोलायखो बेसेबां फाराग जाखो बेफोर सम आरो बोथोरनि थिननायाव जाबाय फंबाय नों जेबो जिंगा दासै नैबे नों दा दंना नों दा सोर नों दा नों आदा आदा नों आन्दाज खालामदोंना नोंनि बे देहाया दि सहल' जानो थांगासिनो दङ नों गोसोआव दंना आदा सिगांनि बै समफोरखौ सिगांनि सम आरो दानि सम बेसेबां फाराग नुदों आरो बे फारागखौ नायनानैनो दिनै नोंनि थासारिया माबादियाव फैदों नों बेखौ एसेबो आन्दाज खालामाखै जिखुनु जाया आदा नों बेफोरबायदि थासारिजों गोजोमनानै थाबाय थायोब्ला नोंनि बे देहाया साननैनि उनावनो हा जालांगोन नों नोंनि नोंदानि देहाखौ जेबो दाना जा फंबाय आंनि देहाखौ आं नायगासिनोखा नों नोंनि देहाखौ नायदोंल' आदा नाथाय नों आन्दाज खालामाखै नोंनि देहाया दि माबादि थासारिजों थांगासिनो दङ मानसिनि जिउआ सानसेबाबो गोमोरलांखायो आंहा बेखौ साननानै जेबो गिनांगौ गैया नोंनि बे गिनांगौ गैयै सोदोबानो सिगांनि थासारिनिफ्राय दानि थासारिसिम लाबोनो हाबाय आदा नों एसेबो आन्दाज खालामाखै जोंनि न'खरा दि सिलिंखारनि लामाजों थांगासिनो दङ नोंखौ एसेबो सानाखै बिमा बिफा गैजायै मावरिया जिखौ लानानै एसेबां दुगा दुना नों आदा समखौल' नेना थागोन आं फंबाय जा जानांगौ बे गासिबो उननि जाथाय बियो नोंनि साननायनि सायाव थाबाय आदा आं खामानियाव थांसै थाथ'दो सायखं सायखं
साइखं मा जादों नोङो माने रायरा खालामदों नों मानो फैदों मा मोनफैदों नों बेयाव मा आं फैनो मोनामोन नामा नोंहा मा जामारदों साइखं आंखौ माने रायरा खालामबाय थादों नों आं नोंनि गोसोखौ इसेबां मानि बेफोरबायदि सानाखैमोन नोंनि गोसोआ इसेबां मानि अन्थाइ बिखा इसेबां थगायसुलि आदाजों मा सोमोन्दो दं नोंहा साइखं नों मा बुंनो सानदों जायखौ मेगनजों नुदों बेखौ बुंदों आरो बिनिफ्राय माथो बुंनांगौ दंबावो साइखं नों जायखौ नुनानै सानदों बिदि माब्लाबाबो नङा नों बेखौ गोरोन्थिसो सानदों नों आंनि गोसोखौ थगायनानै दोननो हागोन नाथाय आंनि मेगनजों नुनायखौ माब्लाबाबो थगायनानै दोननो हानाय नङा बेफोरबायदिखौ आं सिगाङावनो मिथिखानायमोनब्ला आं नोंजों माब्लाबाबो गोरोबबोनाय नङामोन आरो नोंनि खाथियाव माब्लाबाबो थानाय नङामोन साइखं नों मानो बेफोरबायदि बुंबाय थादों नों मानो बुजिनो नाजायाखै आं बुंबायना नों जायखौ मेगनजों नुनानै सानदों बेफोरबायदि जेबो नङा मा आंनि मेगना खाना नामा नोंनि बुंनाया जुदि नंखायमोनब्ला अब्ला आदा थानाय रुम गंसेनिफ्राय नों मानो ओंखारबोआ रैमालि आरो आंनि गोसोजों गेलेनो दासानबावसै आंखौ थगायना दोननानै आंखौ जाम्बा खालामनो दासान मा साइखं आं नोंखौ जाम्बा खालामनो सानदों औ नों आंखौ जाम्बा खालामनो सानदों नोंनि बेफोरबायदि नंखाय होननाया आंनि गोसोआवल' दुखु होनो फैदों रैमालि नोंनि गोसोआ सिबांनिहा नों बेफोरबायदि खालामनोब्ला आंखौ माथो दसे समनि थाखायल' मोजां मोनामोन आंथ' नोंखौ फोथायदोंमोन आरो नोंनि बुंनायफोरखौ गासैखौबो सैथो सानना लाजोबदोंमोन नाथाय आंनि फोथायनायानो गोरोन्थि जाबाय आं आरो जेबो बुंलिया साइखं बास आरो नोंनि खुगायाव आंनि नाम दालासै Oh
जिउसिनस्रिनि जावलिया गान्थि थेर बेथेर जालांबाय सिमा माथो दासो फैदों औ आदै बे न'आव नोंनिया दंफैयोलै नोंनि रुमाव हाहाब सोर नोंनाब्रा आदै सोर दंफैयो नोंनिलै मोजां मोननाय अनजालि पाग्ला मानसिलै बे रैमालि नों बेयाव मानो फैदों मा गोमोदों नामा सानबेसे आंखौ रागा जोंनानै थाबाय थानो हागोन नों रागा जोंनाय जोंनि जेबो खोथा गैया बेयाव नों दानो बिनिफ्राय ओंखारलां मा खालामनो नों आंखौ थाङाबा मा खालामनो आंखौ बुनो न' बु आंखौ बाथ्राखौ मिथिबालासिनो आंखौ रागा जोंनानै दाथा मिथिबाय मा नों गावनिखौल' खोब सैथो सानथारदों नामा गावनिखौल' जादों बायदि मोनदों नामा नोङो नोंहा जुदि आंनि सायाव अननाय दङब्ला फंसेबाबो आंनि बाथ्राखौ खोनासं बिनि उनाव मा बुंनो बुं नोंलाय माथो आंनि फंसेबो बाथ्राखौनो खोनासंला अख्राल'सो नोङो आंखौ बांद्राय बुंबाय थानांला बेयाव थानानै लेक्सार मारिबाय थानांला थां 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 सायखं नोङो माने बिदि अख्रा सैथो बाथ्राखौथ' मिथिना लाग्रोना नोङो मिथिनांगौ आरो मा दंबावो मेगनजोंनो नुखाबाय जेब्ला नोङो मेगनजोंल'सो नुदों नाथाय सैथोखौ माने बिजिरना नायाखै नोंदियादि सासे जौ फाग्ला बै समावदि बियो जौ लोंनानै लामायाव गोलैसोनानै दंमोन बेखौ नों नुदोंमोन सायखं आं नोंखौ जिउजों मोजां मोनो आरो आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा आदा ओइ आदा आं खामानियाव थांसैनै आरो लोंलायबाय नोङो लोङाखै फंबाय एसेल' खालि बुंबाथाय बे एसेयानोसै बे एसेयानो नोंखौ बेसेबां देहा गाज्रि खालामबोदों नों बेखौ मिथिगौ आरो खुगायालाय मानो थैगौला बेलायखो हो न' फंबाय नङा दय सालायाव फ्रांनायसो नोंनि देहाखौ नों जोथोन लानाय लायैया बेयो नोंनि सायावसो आदा आं बुंबाबोथ' नोङो जेबोखौनो मानिखाया नों जेबो जिंगा दासि फंबाय आइ एम अके जाय बुस्थुआ मानसिनि जिउजों गेलेयो आरो मानसिनि जिउखौ थेर बेथेर खालामलाङो बेबादि बुस्थुखौ नों दाबो बाहायगासिनो गोसोसोलै फंबाय गोसोसो आंनि जिउ आंनि देहा बेखौ नायनांगौ आंनि दायथ' आदा देहाखौ नों आन्दाज खालाम लासै लासै मा जालांगोन बेखौ नों माब्लाबा हमस्लाब मोननाय नङा थैनांगौबा थैगोन फंबाय जुदि नोंदिया थैयोब्ला नोंनि मेगननिफ्राय थरथिंसेबो मोदै दास'ख' मानोना बे बुहुमाव नों दाबायदि गाज्रि मानसि मोननो गोब्राब फंबाय मोननो गोब्राब
आंनि जिउ गोमालांनायाव आंहा सिन्था गैया फंबाय नाथाय आंनि जिउआ थांनानै थानायावसो आंहा सिन्था दं आंहा बेयाव जेबो बुंनांगौ बाथ्रा गैला आदा नाथाय बे फंसे बाथ्राखौ गोसोआव ला जुदि नों थैनानै थाङोब्ला नोंनि फंबाया हारसिं जालांगोन आरो जोंनि न'खरा सिलिंखार जालांगोन सायखं नोंस्रा आदाया बोरै दङ आदानि बाथ्राखौलाय आरो माथो बुंबावो मानसिखौ गोसोखांबानो रागासो जोंनो ओंखारसै आङो खोथाखौनो मानिया खालि जौ लोंनाय आरो दहायबो आं खुगाजों थैगौनायसो नुबावदों माबाफोरसो जादों नामाथाय खिथानानैबो लायाखै नोंलाय मानोथो सोङाखै मानो थै गदों गिलु बालु खुगाजों गलायनाय सोंबाबो खिथायाब्ला आंलाय माथो होनबावनांगौ जाखो मानसियानो बारानिफ्राय बारासो जालांगासिनो देहाया आरो गुजुबायबो थासै मा खालामबावनांगौसो मोनसै आंनि फंसेबो बुंनाय बाथ्राखौनो मानिखाया गावनिखौल' नंखा फैबासो हामसिखौ सानसै आं मानसिखौनो थोर हामा बिदि बुंनो नै अखा हाबाय थौदो सिङाव थांसै थु सायखं मा जाखो खोनासं फंबाय नों जे लामा जागा सुरदों बे लामाया सुगोनां आरो नों बे सुगोनां लामाजों जबरदस्ति खालामनानै थाङोब्ला नों साननानै लादो गोथौ हाखराव गाब्रगोन जाय हाखरनिफ्राय नों सिखारफिननोबो हानाय नङा बेनिखायनो आं बुंदों नों जे लामा जागा सुरदों बे लामाखौ नागार जिखुनु जाया जेखि लामाजों हान्थिया मानो बियो आंनि खोथा आदा बेखौ नोंहा बुंनांगौनि जेबो गोनांथि गैया आं हान्थिगोन बे सुगोनां लामाजोंनो आथिङाव जेसेबांखि सु हाबा मानो आं बे लामाजों अरायसम दावगालांगोन आरो आं जि हाखराव गाब्रगोन बे हाखरनिफ्राय जुदि आं सिखांफिननो हायाब्ला आं बेयावनो हा जाना गोमालांगोन खोथाखौ उल्था फाल्था दालांबाय थाथारनो गथ' आंनि खोथाखौ खोनासं आं खोनागासिनोखा आं बेंगा नङा मा बुंनांगौ माब्रा बुं नों जाय सिख्लाखौ मोजां मोनदों बेनिफ्राय गोजान जा मानि रैमालिनिफ्राय गोजान जा नों बेफोरखौ मा बुंनो आदा नों मिथिया फंबाय बियो माबायदि आखलनि सिख्ला बिनि आखुआदि माबायदि दाबो सम दं फंबाय नङाब्ला नों दा जाबायदि थासारियाव थादों बेनिफ्राय गाज्रिसिनाव थानांगोन नोङो अननाय आरो मोजां मोननाया खुगाजों सोमजिया आदा गोसोजोंसो सोमजियो नों बे मोजां मोननायखौ खुगाजों बुंनानै माब्लाबा फोजोबनो हानाय नङा आदा नैबे आंनि जिउ थासान्दियाव आं रैमालिखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा आदा नों हाजारखि बुं हाजारखि राय थेवबो आंनि गोसोआ रैमालिनिफ्राय माब्लाबाबो गोजान जानो हानाय नङा नांगौबा जिउ होगोन थेवबो आं रैमालिखौ आंनि जिउनिफ्राय माब्लाबाबो गोजान खालामनो हानाय नङा आदा माब्लाबाबो गोजान खालामनो हानाय नङा बियो आंनि समाय आदा सानसे बुजिगोन नोङो नों दानि सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंनायखौ अब्ला बै समाव सानगोन नोङो फंबाय आं नोंनि मोजांखौ लुबैयो आं नोंनि गाज्रिखौ लुबैया जायनि थाखाय आं बे बाथ्राखौ बुंनो बायद' जादों नों बुजि फंबाय नों बुजि नों दानि बुंनाय बाथ्राखौ गोसोआव सोनानै नाय आं नोंनि मोजांनि थाखाय सानो फंबाय आं नोंनि मोजांनि थाखाय सानो नोंनि नोंदिया जौ फाग्ला जानो हागौ थेवब्लाबो नोंनि बेरेखा माब्लाबाबो साना बेफोरबादि बुंनानै आंखौ लाजिदा फोनांसै आदा गुबुन खामानि थिन थेवबो रैमालिखौ बावनायखौ आंखौ माब्लाबाबो दाथिन आं बेखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा आदा मा अब्ला नों आंनि बुंनायखौ मानिमारा ओहो आं मानिया नांगौ जायोब्ला नोंजों सोमोन्दो लानायखौ गारगोन अब्लाबो आं रैमालिनि जिउ होनायखौ माब्लाबा बावनो हानाय नङा
아, 저출라마이크. 나 आदाया माबाफोर जाबाय नामा? बोरैबासो जाबाय नामा? थांनांसिगोन, जानाय नङा. रिमालि फैदों मा खबर? आदै सायखंआ फैयाखै नामा? बेथ' मानसिया फैया बिराद गोबाव जाबाय मा जादोंथाय मिन्थिया आरोखि. खबर मोनाखै नामा आदैनिनो? आंथ' जेबो खबर मिन्थिया मा जादोंथाय आंबो मिन्थिया. Ada. Ada neng mana aku karena ke. Ada. Aku ada singgah kena. Gila. Hari ibu mau
रावबो आंगो गैला नोंल'सैमोन आदा आंनि आंगोआ आरो दिनै नोंबो आंखौ गारनानै थांबाय आदा आदा नों मानो गारनानै थांखो आदा जाबाय सायखं आरोबाव दागाबसै रैमालि आरो आंहा बे जिउआव रावबो आंगो गैला आइ आफायाबो आंखौ नागारलांबाय आरो दिनैबो आदाया आंखौ नागारलांबाय बेबायदि समाव आं बोरै दुखु जायालासिनो थानो हानो जोंनि दिंखरा दिनै सिलिंखार जालांमारबाय आदा सायखं मानसिनि जिउ दानो दं दानो गैया माब्लानि समाव मा जागोन बेखौ रावबो बुंस'नो हाया मानसिनि जिउखौ लाखिनो हानाय जोंहा गोहो गैखाया बेफोर गासिबो इसोरनिसो माया सायखं आं नोंजों लोगोआव अराय सम अनलायनानै थाबाय थागोन